Om Hring Kling Put Se Om Hring Kling Put Se Om Hring Kling Put Se दाखानायनिफ्रायनो सोलिबोबाय थादों आरो बे मोनसे खान्थिखौ सालायनाया मोजां मोनसे दावगानायनि लामायाव बाथौ धर्मआ दङ जेरै Hello guys, welcome back to Anas Family Vlog. गासैखौबो Anas Family Vlog खौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दं होनना लोगोफोर दिनै जोंहा आइमोनहा जोंहा फंबायमोनहा बाथौ फार्स्ट टाइम दिनै बाथौ लाजेनदों दिनैसो जोंहा बाथौ गायसनजेनदों नखराव बेहायनो आरज लानाय हाबाफारि लादों आं दा बेहायनो फैदों लोगोफोर बे बाथौ आरज लानाय बाथौ गायसननायखौ आं एसे देखायलांनोसै लोगोफोर नायलांबाय थादों जोंहा दिनै फार्स्ट टाइम बाथौ गायसनजेनदों जोंहा नखराव लोगोफोर Ini tiap exam dong nama? Ini simbol गोजोन फुंबिलिनि साबायखर बावनाय थाबाय बे समाव जोंहा दहाय आफा बोराइ बाथौनि मान लानानै दहाय आफा बोराइ बाथौनि बोर सारस्रिनाय खुंथायनानै दिनै जों मोनसे गामिनि मुस्लिमा नमेश्वरी बर' बिथांनि फिसाज्ला धोरोम बर' आरो बिदिन्था बर' बिथांमोननि न'खरावहा गोदानै जों मोनसे दिनै हाबाफारि लादों बे हाबाफारियाव जों गासै माने जोंनि मावनो गोनां खामानि दामानि बा जोंनि धोरोम सिबिनायाव जिखिनि गोनांथि बायदियै खान्थिफोर दं बे खान्थिफोरखौ सरजाबनानै दिनै मोनसे हाबाफारि लादों बे हाबाफारिखौ जाहाथे जोंनि आफा बोराइ बाथौआ मोजाङै दैदेनलांनो थाखाय गासैनिसिमबो जानानै नोंथांनि खाथियाव लाबाय आरज गाबबाय जोंहा बे समाव हाबाफारि बायदियै जों आं आफादगिरिनि मानसिखौ आजावनानै लाखाबाय जोंहा गिबियावनो दंमोन बाथौ बुमिन दुमनाय बिनि उनाव सिजौ बरायनाय सिजौ गायनाय रुंसारि बावनाय बिनि उनावहाय जोंहा दंमोन बावनाय खारनाय बेबो जाबाय दै गोथार सारनाय बेफोरखौ गासै जाबाय दा जों गिबियावनो जोंहा गोरलै मोनथिना बे गोरलै मोनथिनाखौ जागायनो थाखाय जोंहा
Sanasari koloni gamini nujakuina haina nonthangmon boson bibungथिया बाथौ धर्मा जोनोम जाखानायनिफ्रायनो सोलिबोबाय थादों आरो बे मोनसे खान्थिखौ सालायनाया मोजां मोनसे दावगानायनि लामायाव बाथौ धर्मा दङ दिनै दा आं बेयाव बोसोन बिबुंथिखौ बारा बांसिन लावदेरनोबो साना गुलाबो खालामनो साना आं जास्ट एकदम गुदिखौसो बुंगोन माने जास्ट प्राइमारि माने सानफ्रोमबो मानिना सोलिनांगोन आरो बेनो जाबाय माने सिखोन साखोन जायखौ इंलिसाव एसे डिसिप्लिन होनना बुङो साखोन सिखोन बिनिफ्राय गावहा मोनसे साननो हानाय गोहो थानांगोन बे जिनिसानो जाबाय आंसर होनाय लोगो लोगो बे बुस्थुआ फायजोबगोन बेनिखाय आंसर होनानै बेखौ सोंथिसो आं बिबुंथिनि गेजेराव होनो नागिरदों बेखौ गाव गावनि मेलेमजों गाव गाव बिखाजों साननानै बिनि सानफ्रुथि एबा बिनि गाहाय तत्व जेरै नोंथांमोना नुदों दिनै बाथौनि नेरसोन सिजौ बिफांखौ गायनाय जाबाय बेयाव सिजौ बिफाङावनो बायदिसिना गोबां माखासे माबा माने हाबसोना दङ बेफोराव जों आं थांनो नागिरा बेनिफ्राय दाउथु बिखा बेबो बहुत गोमोरथि दङ बिनि सायावबो 1 घन्टानि सायाव नांगोन बेखौबो आं बुंनो थाङा थुलमुलै बाथौआ जे जोंनि धोरोमनि सासे इसोर दहै एसे आफादगिरिया गुरुन्थि दासान माने बाथौआ मुदाय नङा दै आं निमाहा बुंनो रायजोखौ मानोना बाथौआ जाबाय सुप्रिम पावार इंलिसाव बुङो जायहा गोहो जायखौ जगतगुरु परमेश्वर होनना बुङो सिरिब्राय सिरिबुरै बुङो बेखौ जों मुदाय होनना बुंनो हाया बेखौ आं निमाहा बिगोन आरो बेनिफ्राय बे नखरा दिनैनिफ्राय बाथौ फैबाय जेला बिसोरनि गासैबो नखरा बेखौ मोजां मानिनांगौ हाबनाय ओंखारलाय जानाय लोंनाय सब समावनो आफा बोराइ बाथौखौ सोंग्रोनांगौ मेलेमाव बिखायाव बिनिफ्राय मोखाङाव खुगायाव खोमायाव आफा बोराइ बाथौनि बोसोनखौ जायखौ जों बर' रिंखांनाय बुङो स्मरण बे बुस्थुआ माने आंनि जितु मोनदांथि बे जानांगोन आरो मानोना दिनै आं बे नखराव बाथौ होबाय होनायनि आन्दोआव बाथौआरि जाबायना जाया आं बेखौ मिथिया मानोना बे मिन्थिनो हानाय गोहो एबा गियाना बे बिगुमानि न'आवसो दङ बिगुमानि गासैबो सुबुंनि मेलेमावसो दङ बिखावसो दङ बिसोर जानो हाबायना दिनैनिफ्राय बाथौआरि एबा बाथौ आफा बोराइ बाथौनि सिबियारि जानो हाबायना बे खोथाखौ जों रायजोफोरा एबा आं बुंनो हाया बेयाव गाव गावनि साननाय हनायनि गेजेरजों बिनि जितुनिखि मुं बे आं सासे मानसिब्ला आंनियाव मा दं जायखौ जोंनि बाथौआरि माने जायहा साननो हानाय एबा मोजां बुद्धिजीबिया बोसोननि गेजेराव बुंनाय दङ बे आफा बोराइ बाथौनि जि फेरलाबसे गोहो बे गोहोआ बयबो सुबुंनि बिखायाव सन्देरना दङ एबा हाबसना दङ जों बेनि बागै नायहारनायनि गेजेरजों आं बेखौ गुसुङैनो थांनोसै आरो माने आं बेखौसो बुंनो नागिरगोन बे नखराव जाय गोदान मानसि फैगोन एबा जायफोर दङ बिथांमोना आफा बोराइ बाथौखौ फुंनिफ्राय मोनाबिलिहालागै एबा हरहालागै बिनि साननाय हनाय जा 20 मिनिटफोर ओंखाम जानाय समाव बेनिफ्राय बाहेराव थांनाय समाव हे आफा इसोर बोराइ बाथौ खुलुमनो नांगोन फिजिकेलि एबा शरीरजों एबा मोदोमजों खुलुमनो हायाबाबो नखरनिफ्राय आगदा आथिङा ओंखारनाय लोगो लोगो बे साननाय आरो स्मरण शक्ति जायखौ गोसोखां होननानै बुङो बेखौ बिथाङा लानांगोन जे आफा बोराइ बाथौ आं दिनै मोनसे खामानियाव ओंखारदों बेयाव जाहाथे नोंथाङा मोजां खालामना लाबोनो हानायखौ लाबोनो आरो बोर सास्रि होननानै बेफोरबायदि माखासे जिनिसखौ लानानैनो दिनैनिफ्राय बिथांमोना बाथौआरि जाबाय होनना जों मोनथिदों आरो रायजोफोरा साखि दङ आरो बे बाथौनि जा एसे सुंद' बिबुंथि आरो बेखौ आं फुलावनो थांनायाव मा दङ बेफोरखौ सब गियानावनो दं हायो बेखौ प्रत्येक मंगलबाराव साफा सुथार खालामनानै दुगैनायनि उनाव मोजाङै आलारि बाथि एक्सुवेलि आं बायदिबाथ' हप्तायावबो होनांगौ आं बेखौसो बुङो
आरो आं बेखौ सेस्ता खालामो आरो गावबो बेनो आसल जिनिस माने जा आफा बोराइ बाथौनि नेरसोन सिजुखौ गायबाय जेला दिनैनिफ्राय बिथांमोना बे सिजुखौ माने मोजाङै फोथांना लाखिनायनि जिम्मेदार दायित्व बे जाबाय आरो बुंबाय थाबा ओंखारलांगोन दा आं बुंला आरो आं बेखौनो हास्थायो बिथांमोननि नखरखौ बोराइ बाथौआ जाहाथे मोजां मोजां दैदेनलायनि लामायाव लांथो आरो मोजां मेगनजों नायथो बिसोरा जा गोसोआव साननाय हनाय बेफोर गासैबो साफुंथों मोगथां महर मोनथों बेखौनो बुंनानै दिनैनि जा बाथौ गायसननाय एबा सिजु गायनाय बाथौ धोरोमनि जा नेरसोन आरो रायजोफोर दङ आंनि जिथुनिखि बोसोन बिबुंथि आं दिनैनि बे बेलायाव बेखिनिखौनो बुंनानै आंनि बुंनायाव जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आफा बोराइ बाथौ आरो रायजोफोरनि खाथियाव निमाहा बिना आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो खालामनाय जाबाय जय आफा बोराइ फैनानै जि जोंहानि बे हाबाफारिखौ मोजाङै मोजां जाहोलांनायाव हेफाजाब होबाय बिनिखाय आंनि गोसो सिंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ नोंथांमोननो फोरमायबाय आरो लोगोसे फैबाय थानाय हाबाफारिफोराव नोंथांमोननिफ्राय हेफाजाब मोनगोन होननानै मिजिंथिबाय बेखौनो बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय जय आफा बोराइ थिसननाय नै माइनाव थिसन दे खुलुम दे बेलाय बेनो लामाया बिथिंनो आं